Là थानांगौ नै आबैमोन दामै जेबोखौ जाबो Poroma Narzary YouTube channel फिन खनसे बरायफिनबाय दिनैनि ब्लगारा आंसो आरोना इयो एसे बेस्थ' ओमफ्राय आंसो खालामदों स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबायना माबायाव दंफैयो मा होनोमोनलाय बामनगावआव दंफैयो नानि फिसानि बर्थडेआव ओमफ्राय बेयावनो फैदों इसोरबो फैदों ओमफ्राय आं दंफैखायोमोन इयावनो ओमफ्राय इसोरखौ लोगो मोनबाय ओमफ्राय दायो जयैनो लोगो मोननानै भिडिअखौ आं लाबाय आरोना बिनिखौ Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Adina. Happy birthday to you. आं बे फुलखौसो जागोन एडिनानि फुलखौसो आंबो बे फुलखौसो जायो एडिनाखौलाय गावनो जाखो ना माखो एडिनाखौ गावनो जाखो ना माखो ओंखाम जाबाय नै Adina नै मालाय समायथारदों उथे Adini बिबियालाय ओंखाम संग्रा बियो मा होनो आंथ' ओंखाम संग्रासो होनो ओरैनो बायनायखौबो खेबजोबदों Adinani bifek gumai Bibawa Mama oंख्रै दाउ बेदर अमा बेदर ना फ्राय मैथाजों नाथुरजों मालाय नै मैथाजों नाथुरजों जागोरलायो एडिनानि बार्थडेखौ जाबाय ना जों गामिनि सोर आमाइमोन आयंमोन एडिनि बिबै गोजा बिबै बिबौ ओरैबो नै ओरै आलदा
Anh chân với nước bia thế, ăn có bia thế, chẳng làm gì vậy? Anh có hạt đơn với nước bia, sao làm cái bia, ăn cái bia, còn cái bia. Chị vừa nào không lấy này thì sao này không lấy à? Không ăn thằng ấy, xếp thằng ấy xin. Đây thằng ấy nhỉ? Nó không pwiby nữa sih. Bamwngao to bikini to आरो. Lang pataran nोंखौ.